Dipramotha ai ulokthon bubagara ai ulokthon tini kebangma dolni je Dipramotha hamjage phainai जों खाबाय खौबाय lamsang jago सानाया किसा मा थुंनाय रनक हामबाय दिनै जे 12 रामचंद्र घाट कन्स्टिट्यूशननि बिसिंग गलायजाक पश्चिम गुंजबन एडिसि विलेजनि बिसिंग बासि कब्रा गामियाव गोबां पार्टी हयते जे 22 फेमिली Dipramotha बुबा ग्रां थानचाओ फाइका ते आरो 71 बुटार फाइमा बागै जों तिनि बंनो लामसगो जे पाल हिंगे साल तिनि बंनो फाइमा बागै जों खाबाय खोया लामसगोते बुबा ग्रानि जे गेटा टिपालेन नि सामुंनो जों बुसां आखक तंनो बागै जों ते जरा दागो अ आमसायो जैनिं खायगा बंनो कयनाय फाइदि जों थानचाखाय पाल उंगै सालनुगै जे दाति न गेटा टिपालेन माना बागै जों पालखाय सामुं तांगायनाय